बायजोबगोन बे। मैदेरखौ मासे मासेबो नुवालै, दाउथुसो नुलाबायबाय। ओइ बिदि गैया। ओइ ओइखौ मै बायदि नुहुरदोंमोन आं। केराला अपसनि। खेरा दाबसिनि हाग्रायावसो दं नै। मोजांथ' खालाय खालाय खालाय। माखौ? ओंख्रि जाजायोना बे जामालाय आलुजों अमा बेदरजों बोरमाजों। बेसेबां गोलाव दंबावो? माया मेरला गुवार दं। बेखौ आं मा खालामनो? ला। अमित दा उखैगोन। गयबो दंलायो नामा? गयबो दं। Eat this one bread. नांथारगौ संख्रिखौ ना नांला? खायासै बेखौ ओमफ्राय दा मोनाबा बांसिन आलुजों सेरसेमोनलै साम। मा माजों जाजायो होनदोंमोनलाय बे? दाउजोंबो जाजायो, अमाजोंबो जाजायो, दालिजोंबो जाजायो, ना गोरानजोंबो जाजायो। मैथाजोंलाय? मिथिया हनै मैथाजोंबो जाजायो। जाबाय जाबाय बिराद बुरजा। आयौ माबा खानाय बायदि। मानासाव फैनाया माबा आलदाब साबैबाय। बैयावबो दंना दाउजोंबो। गालदाब। आरो बे मा बाजैनिसा मोनजायालै खासै बियो। हो লাগে। हायो खरि खालाम नाखि এইটো माছৰ লগত। नाजों जाहैनो हागोन ना? मागुरजों जानाय खोमा दा। दा हरगोन ओमफ्राय माला मोनहैगोन मागुर थिलिखौ? खाथियावनो बैहायनो। बै नुबाय। बै हनै। आं नुबाय। नुवाखै बै हाबबाय। मै मै मै। औ नै बैयो। हरिन हरिन। मै माब्रै माबासो दंमोन। मासे ओरैनो बेखार थांबाय। आवल साननाङा। दैमारि केम्प नामा? हाजोआ। अबे बांखारा? होमबाथ' बे फुरा दैजों जादोंदां बेना। बेनोथ'। बै हाजोआनोथ' भुटान। बे हाग्रायाव हाबनानै भुटान हाजो। दैमारि। दैमानि नामा दैमारि। मोनफैखायोदां ना आदा? मोनफैयो। भुटाननि दै फैग्रा। बैनिफ्रायनो भुटान। मेसेङाव रानजोबो। एसे अखा हाबाथाय स्राय स्राय बोहैबाय। ओमफ्राय हारसिङै थांनाय दङ। बै खोला दै। मैदेर दंमोनलै बेयाव बौनो। मैदेर दावराय गाबदों नै दावराय दावराय। बे हाजो लामा। दाउजें। फै। थांदो बाबा, थांदो थांदो। बार बारनायखौ नुवाखै नोङो? बिलाइ। ओंखारो। दाउजें। ओइ। ओंखारा, गोलैयो। गोलैयो, गलाङो। गोलै। नोंखौ रायदों। दा बै गोजान। बैयाव गैया, बैयावसो दं। माया? बैयावबो दं। आयदै। दा दिनाव नांलायबाय। 200सो दं। 200सो। 200सो। हादिखौनो बुथुमलाबायो। हादिखौ बुंनाय ना। ओइ माबाया मैगं। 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 दाउजेंआव फैदों। आयदै। उदैया गेस जाजोब्बाय। उफ। मैदेर नायखांबाय, दा न'आव थांनो नागिरबाय नै। जोंना ओरैसो एकदम नैबेजोंबो थांजायो, ओरैबो थांजायो। दा जों नैबेजों थांगोन। नोंसोर बबाव गाखोयो? लांदाङाव। दे नायलांबाय थादो। थांनाया जाथारलालै माथो। आसामाव। थादो। मोनदो। ओइ मोनदो। अ जाबाय जाबाय। मोनदो मोनदो मोनदो। जाबाय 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 जाबाय। मोनदों। अ मोनदों दे आं। थांनो नागिरबाय, दे थांसै। नायलांबाय थादो। गारिया सि बाज्ल'योलै। नै गारिनि कन्डिसना नायलाय। देखाय। औ नै दामब्राफ्रा। नै। Boys family. Boys family. बेनो बे फेमिलियानो आलादा। दे ब्लेक इलेफेन्ट। दाख्लैबो गिदिरखा बे माथामल' फिसा दं। बाबा फै मा फै फैब्रा फै। ए खाथियाव दाथां, खाथियाव दाथां। थानांगौ बेजों साइडआव। Thank you thank you thank you. माबाफोर लाबो स्लाइस लाबोदोंमोन स्लाइस गैला आं दहायनो स्लाइसखौ दोनबाय आङो। खाथियाव फैनानै लाफै, खाथियाव फैनानै लाफै। हमलाय बिदि हमफा। जानाय गैया मानाय गैया। एलेभेन मा नुबाय मा बुस्थु बे मैदेर हो न'आव जाम्बा। उनाव दा थाफा। नाय मैदेरा माबायदि दै लोङो दंखलाव माबायदि लोङो माबायदि लोङो। उदैयाव सोगोन बे एबाराव। माबा सना बन सिनदों आयं। गोरानथार माथो गोरानखा लाइजौ ना मा बे मुगा सं। बना गोरानथारथ' होबानो जोंगोनदां बायदि मोनबाय आं। रेजेंथ' नै गोरान। औ जाखांबाय नायनानै फैबाय। ओइ मैदेर फालो नुदों। औ दसे थाबावबा नुबावगौमोन। ओरैहायनो मोननैसो दं माथो लामानि ओरैजाय फालोआ बारासो जायो। ओरैहाय खोलाहा मोनथामसो दंदां गुफुर गुफुर गोसोम गुफुर। गोसोमा दुगैनाय मैनाय थुलाया आरो माबानो हाद्रि सारना लानाय। औ दे होनबा थाथ' आयं।